खुलुमबाय लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। आं दा सरलपारायाव दुगैनो नागिरदों लोगोफोर। नोंसोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांदो। लोगोफोर सोर सोर थांगोन नोंसोर थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय। अब्ला भिडिअखौ नायलांदो। मन्दिर मोनबाय सरलपारानि। मन्दिराव खुलुमखांबाय दा थांगासिनो सरलपारा दुगैहैनोसै। र' टिकेट लानायानो एसे भिडिअ एक्सप्लेन खालामनि र'। टिकेट होदोंदां ना? अ माने गारि गिदिराव ओरैदां। फाइनालि लोगोफोर सरलपारायाव सफैबाय। एबार दुगैनोसै। लोगोफोर एसे बेरायनोसै, बेरायखांनानैसो दुगैनोसै लोगोफोर। दा एसे बेरायनानै लाग्रोनोसै आरो। सेल्फि लाखांबाय लोगोफोर दा थांसै दुगैनो। आदा दुगैनाबाबो जेबो मोनखाया फैनानै। बरिया सुपार मस्ति धमाका। नायलांबाय थाबानो जाबाय फुरा हिट। माने अखा फैगोन दायो। अखा फैदों नालाय एसे थांनोसै होजों। लोगोफोर दा जानानै लागोनसै। ओरैबायदि ओंखाम उखैबायमोन। मोजां ओमफ्राय मादैयाव फैनि कुसुगावनि ना? आदसा कुसुगाव मा जागानि? आदसा दलाइस्रि। बेरायगासिनो जोंहा दा नै। बथलखौ बायदों ओरै। औ बेहाय। बथल
थांबानो न'आव थांसै अनेक दुगैबाय बिसोरबो फैनो हागोन जा मानसि खारो बायदि समायनाथार लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय